आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि मददजों डक्टर जानो हादों मोनसे गोरिब नखरनि फिसाजोआ। फिसाजोनि जाफुंसारनायखौ लानानै गोरिब नखराव बोहैदों खुसिनि मोदै। मोनसे निखावरि नखरनि फिसाजो जन्मनि सरनियाया डक्टर जानो हानानै ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोदों। डक्टर जानो हानायखौ गोजोननायजों जन्मनि सरनियाखौ दुंब्रुदै बरायदों बिश्वजित दैमारिया। नाजायोब्ला जाफुंसारो बे बाथ्राखौ फोरमान खालामदों गरेश्वरनि जन्मनि सरनियाया। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर नावकाथा सुख्लाय जलथिंफारा गामिनि बिफा नवीन सरनिया आरो बिमा खानसन सरनियानि सेथि फिसाजो जन्मनि सरनिया गावनि गोब्राब नाजानाय आरो बिश्वजित दैमारिनि मददजों उन्दै समनिफ्रायनो गोबां जेंनानि गेजेरजों फरायबोनानै जिउआव जाफुंसार जाफैनो हादों। उन्दै समाव गावनि फरायनायखौ गामिनिनो गुदि फरायसालियाव जागायनानै नावकाथा हिनजावसा फरायसालि आरो नावकाथा गेजेर गोजौ फरायसालियाव फरायनानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादों आरो गोजौ सोलोंथाइ लानानै सुख्लाय हालामनिफ्राय BDS डिग्री लानानै ओनसोलाव गोग्गानाय लाबोदों जन्मनि सरनियाया। मख'नो गोनांदि जन्मनि सरनियानि नखरनि थासारिखौ नुनानै बिथांनि फरायनाय एबा सोलोंथाइ लानायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया गोबां मदद होबोदों। जन्मनि सरनियाया डक्टर फरायनायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि मदद आरो ओनसोलनि मेलेमजिबिफोरनि मददजों दिनै जन्मनि सरनियाया BDS डिग्री लानानै गावनि सिमां बिमा बिफानि थांखि आरो ओनसोलनि सुबुंफोरनि हास्थायनायखौ जाफुंसार खालामनो हायो। ओनसोलाव डक्टर जानो हानायखौ गोजोननायजों दिनै जन्मनि सरनियाखौ गावनि नखरावनो मोनसे बरायनाय हाबाफारि खुंदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। डक्टर जन्मनि सरनियाखौ गामियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि आरो बिथांनि अनजालि बिसिया आर'नाइजों लोगोसे गांसे मान बिलाइजों बरायो आरो गामिनि रायजो राजाजों गोजोनै बोथिसे ओंखाम जाहोयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा। बिथां बिश्वजित दैमारिनि बेबायदि गंसे निखावरि नखरनि सासे फरायसुलिखौ BDS डिग्री लानायाव मदद होनायखौ ओनसोल नाङैनो बाख्नायदों आरो जन्मनि सरनियायाबो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांखौ साबायखर बावदों आरो अराय सम सिबिगोन आरो बिथांनि अननायजोंनो दिनै डक्टर जानो हाबाय होननानै बुंथिदों जन्मनि सरनियाया। बेनि अनगायैबो बिथांनि जोनोमगिरि बिमा आरो बिफायाबो गावनि फिसाजोनि सिमांखौ जाफुंहोनायनि थाखाय बिश्वजित दैमारिनिसिम साबायखर जासिदों। सासे हिनजावसा माने मा होनो सासे हाथाइ डाक्टार हिसाबै डेन्टिस्ट हिसाबै कमप्लिट खालामबाय आरो बेनि जिउआ जोबोद गोब्राबमोन, बहुद आंखालमोन, बेवहाय जों बयबो मदद खालामदों आरो बे हिसाबै दिनै बिथांनि डक्टर जानायाव बे ओनसोलाव जिहेतु जोंहा डक्टरानो गैया आरो बे गामियाव डेन्टिस्ट दा प्रथम डक्टर सानै जाबाय, नाथाय गुवाहाटियावनो फरायो, गुवाहाटियावनो जादों, नाथाय बे गामिनि गुदि फरायसालियाव फरायनानै जायगानिनो स्कुलाव फरायनानै बियो दिनै डक्टर जाबाय। ओंखायनो बे जों बयनिबो देरगानायनि बाथ्रा होननानै जों दिनै बयबो ज' जानानै बेखौ बरायदों आरो जयैनो बोथिसे जालायनो बिनि थाखाय गोग्गानानै होननानै दिनै न'आव जादों आरो बे गमामायैनो जोंनि सुख्लाय ओनसोलनि थाखाय बा बे जलथिंफारा ओनसोलनि थाखाय जोबोद गिदिर बाथ्रा जे बेवहाय गामिनिफ्राय सासे माने साधारन नखर आरोखि जेखौ जोंनि रावाव गोरिबबो होननानै बुङो आरो जेराव हाजिरा मावो बिफायाबो माने बे नखरनिफ्राय दिनैहाय डक्टर जानानै फैनाया बे बयनिबो जिउआव मोनसे थुलुंगा जे जों गोसो जायोब्ला जोंनि फिसाफोरखौ जों बानायनो हायो होननाय साफ्रोम बिमा बिफानाव मोनसे बियो दिनैहाय साहस फैसिगोन आरो मोनसे आत्मबिश्वास फैसिगोन। ओरैनो मोजां बाथ्रा। सार डक्टर फरायहोनायाव गोबां रांनि माने गोनांथि जायो होनना बुङो बेयाव डेफिनेटलि रांनि गोनांथि जायो गोबां, खारन बहुत बायदिसिना इन्सट्रुमेन्टफोर बायनांगौ जायो, गोबां रेफारेन्स माने बिजाबफोर फरायनानै बा बायनानैबो फरायनांगौ जायो। बिनि बादै हस्टेल मिस डिउस बायदिसिना होनांगौ जायो। बेबायदि माखासे खरसाफोर थायो आरो प्राइभेटफ्रावथ'
माने कमप्लिट डक्टर खालामनांगौबा कलेजनो होनांगौआनो 1 कोटी गाहाम माने थाखा थाङो गतिके सरकारियावब्ला गावनि जानाय लोंनाय खमसे खम माने नोङो मा होनो 5 लाखसो थाखायाथ' थांगोन जुदियो जेरावबो खरसा खामाब्लाबो आरोखि बेबायदि टाइपनि माखासे खरसाफोर दङ ओंखायनो बे बेलायाव माने गोब्राब जायो न'खराव जुदि अबस्थाफ्रा मोजां नङा नाथाय खुरमा बाहागि जायगानि बयबो मानसिफ्रा जुदि मदद खालामलायोब्ला बेखौ खालामनाया कुनु गिदिर बाथ्रा नङा दा जुनमेनिनि बेलायाव दिनैहाय बेबायदि अबस्थानि गेजेरजों माने बियो बारबोनो हाबाय आरो बे जोबोद गिदिर बाथ्रा गतिके बयबो फोरोंनो हायो डक्टर खेबसेनोथ' नाङा रांखौ जे दानफायाव मालाबा माने गोनांथि जायो मालाबा खेबसेयावनो हयथ' 20,000सोनि माबाफोर इकुइपमेन्टस बायनांगौ जायो 30,000सोनि बाखि दानफ्राव नाङा जानायनिल'सो खरसा नांगौ बबावबा 3,000 4,000 बियो जि खरसा खालामो खालि बेखिनि खरसाखौल' नांगौ जायो गतिके फरायसानि सायावबो सोनारो जे बे गावखौ गावनि जिथु रांखान्थियारि हालोद बेखौ नायनानै जुदि सोलिनो रोङोब्ला साफ्रोम फरायसायानो डक्टर इन्जिनियार खालामनो हायो दिनै गोबां गोरिब न'खरनि होननानै जों जायखौ बुङो अब्लाबो बिसोरनि फिसाफ्रा गोबाङानो इन्जिनियार डक्टर जादों गोबाङानो फरायनानै दिनै SCSबो मोनदों APSबो मोनदों सोरबा IASबो जादों बेबायदि जानो हायिनि खुनु खोथा गैया रांखावरिनि बेलायाव सार नोंथांखौ गोबां मदद खालामदों होननानै नाङा बेनोथ' आं जेब्ला मालाबा नांगौ जायो बेवहाय मदद खालामदों थोंजों बेबायदि जेबो गैया आरो आंनि जिउआव जिहेतु आंनि जिउआ रायजोआरि जिउ जे आङो गोदो फरायसा समनिफ्रायनो जेब्ला मेट्रिक आनजादखौ उथ्रिबाय बिनि उनावनो आं न' नागारदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानायनि खामानि मावनाय आरो बिनि उनावथ' MLA जानायनि उनाव माने सानफ्रामबो सरकारनि खामानि रायजोनि खामानि बेजोंनो आंनि दिना थांबोगासिनो गतिके आंनि जिउआव जेब्लानो जेराव माने जेखौ लोगो मोनदों बेवहाय जुदि माबाफोर आंनिफ्राय आरोखि मदद खालामनो हाथावब्ला बेखौ आं मदद खालामनानै फैदों बेबायदिनो गोबां सोरबा डक्टर सोरबा इन्जिनियार सोरबा गुबुन फरायनाय बेबायदि गोबां फरायसाफोर दं जायफ्रा माने मा होनो खुब माने गोनांथार समाव आंनि एसे मददनि थाखाय बिथांमोननि जिउआ दिनैहाय मोजाङै सोलिगासिनो दं आरो बेफोरखौ जाफुंसार होबोनो हादों बेबायदि डाक्टार सानै साथाम बेबायदि ओंखारबोबाय इन्जिनियार बेबायदि ओंखारबोबाय बाखि फरायनायफोर दं बेबायदि ओंखारबोबाय सोरनिबा जिउआव बिदिनो जायो 90% जानानै मालाबा 10%नि थाखायनो बियो फैफिननो गोनां जायो दा आं होननाया बेबायदि डक्टर फरायनाय आगोलावबो फैफिननो नागिरनाय बेबायदि फरायसाफोर आङो मोनदों आरो सोरबा ड्रप आउट जानानै थानाय मोनदों आरो बिथांखौ एसे मदद होनाय लोगो लोगो बिसोरो दिनैहाय माने सम्पुर्ण माने दिनै गावसोरनि कर्सखौ फोजोबनानै मोजाङै डाक्टार जानानै सोलिगासिनो दं सोरबाया नार्सिं खालामनानै सोलिगासिनो दं सोरबाया इन्जिनियार जानानै मोजां साख्रि मावनानै सोलिगासिनो दं आरो इयुनाव बेबायदि गुबुन गोरिब न'खरनि सुबुंफोरा नागिरोबा ना बेबायदिखौथ' नोङो जिउआव बुंनो हाया रावबो रावखौबो खोथा होनानै सहाय खालामनो हाया माब्ला मानसिनि जिउआव मा फैयो आंनि अबस्थायाबो बेबायदि नङा जे आंहा माबा मोनसे सर्स दं खिन्थु आं खोन्नाया जाहैबाय थांबाय थानाय लामायाव सोरबा जुदि उखैनानै दङब्ला आंनाव जुदि रां दङब्ला बेखौ आं ओंखाम जाहोलांनो हायो माने थिग बेबायदिनो बबेबा जिउआव जुदि माबा जायोब्ला खिन्थु आं बेबायदि रावखौबो फोरोंनो होननानै मानो होननानै आं बेबायदि रावखौ लाफेराखै जुनमुनिखौबो आं बिदि लायाखै नाथाय जुनमुनिनि बिमा बिफाया जेब्ला बियो डक्टर एडमिसन लाखांनायनि उनाव आंखौ लोगो हमनानै माने राहा गैथारैनि बाथ्रा बुंबाय इकुइपमेन्टस बायनो हायाखै होनबाय अब्ला जोंनि गामि नालाय गामिनिखाय जायगानिखाय बिसोरो जेबो अबस्था गैयै बिदि बुंनायखाय आङो बे समाव बुंदोंमोन दे माने आंजोंल' जगाजग खालामबाय थाथों होननानै बिनि नम्बरखौ लानानै आं बेखौ माबाफोर गोनांथार जायोब्ला नोङो थफ्ला बोननानै फैनो नाङा खमसे खम आंनो खोन्था बिदि होनै मालाबा बियो जेब्ला गावनो माखौबा सहाया न'खरा नांथारगौ जायो अब्ला बुंनायफ्राव बेखिनि जगारखौ आङो खालामना हरदों आरो बेबायदिनो दिनै बियो डाक्टार जाबोदों नाथाय बे नङा जे मानसिया सोरखौबा गावनि जिउआव सम्पूर्ण जिउखौ मालायनि जिउखौ दानानै होनो हागोन होननानै रावबो बुंनो हाया आरो आंबो बेखौ फोथायो